बे सिख्लानि बिफानाव सुपार स्प्लेन्डार बाइक दंना गैया स्कुटि दंना गैया हा ओहो आंनि आफानाव बाइकबो गैया स्कुटिबो गैया नाथाय मानो स्कुटि दङना नोंसिनि बिफानाव दङबा मोजांनि खोथा वाव आच्छा बुंनायलाय साला खिन्थु बिफानाव बाइक गंसेयानो गैया साइकेल गंसेयानो गैजाया बेफोरबायदिनि फिसाजोफ्रा मा सुदाय बयफ्रेन्डखौ बाइक नङाबा लाथलायबावसो जाम्बा सिख्लाफोरा मानि थाखाय बयफ्रेन्डखौ बाइक गैयिखौ लाया बेखौ नोङो खोनासंदो दै ओरैबायदिखा गलालै मानिला आसामनि बर' सिख्लाफोरखौ थैस फाग्ला बिदि जायो जाम्बा नोंहा मिन्थिया नामा बिमा बिफानावहाय बाइक स्कुटि गैयिखायनो सिख्लाफोरा बयफ्रेन्डनावहाय बाइक स्कुटि लुबैयो KTM लुबैयो कार लुबैयो पालसार लुबैयो बायदि बायदि गारि गोनां बयफ्रेन्डखौ लानो लुबैयो मानोना बिमा बिफानि सायाव कार गारि बाइक मोनैनि थाखायनो बयफ्रेन्डफोरनाव माने बाइक कार गासैबो थायोब्ला सिख्लाफोरनि गोसोआ बिराद गोजोन मोनो आरो बहाबा थांनांगौ जायोब्ला हिर'नाव बाइक दङब्ला टट' रिजार्भ लानांगौनि जेबो गोनांथि गैया बेनिखायनो हेल' डार्लिं हाय होनोबानो फुरा अलरेडि बिरबोखायो बेनिखायनो जोंनि सिख्लाफोरा आसामनि सिख्लाफोरा गासैबो बाइक गोनां बयफ्रेन्डखौनो बुहुत मोजां मोनो बयबो जाहाथे गावनि थाखाय मोजां जाथों होननानै बयबो गावनि सुबिदाखौ नायनानै बाइक गोनां सेंग्राफोरखौ माने गोसोथोयो जाम्बा मोनथिया नामा नोंहा बेखौनो बिमा बिफानाव बाइक गोनांफोरालाय मालाय साइकेल गोनांखौनो सालायग्राखौनो मालाय लाखायोना नोंहालाय बेखौ मा नांजाखो मानि थाखाय बाइक गैयाबा मोजां मोना आरो मा जाहोननि थाखाय मोजां मोननो बायो फ्राय मानसियानो बाइक गैयाबा मानि थाखाय सेंग्राफोरखौ मोजां मोना मोनथिबायना माने सिख्लाफोरा सोरबा फरायनाय सोरबा बिदिनो गोजानाव थानाय सोरहाबा बिदिनो माबा मोनसे खामानि थायो बे समाव बिमा बिफाया गैयाब्ला थाखा फैसा हरनो हायाब्ला माने बिसोरो गारि रिजार्भबो लानो हाया जायो बिनिखायनो बयफ्रेन्डफोरखौ गारि गोनांखाखौ लायोबा माने गावनि गासै सुबिदा जायो बिनि थाखायनो मालाय बयबो बयफ्रेन्डखौ बाइक गोनां गारि गोनांखौ हास्थायखायो मानोना गावनि सुबिदाखौ लानानै माने गावहा जेरैखिजा जेरावबो जाहाथे टेनसन लानाङा बिनि थाखाय मालाय बयबो बयफ्रेन्डखौ माने गारि गोनांखौ लुबैयो फंबायफोर आरो न'आव बाइक गोनांफोरालाय मानोथो मालायनावहाय बाइक गोनांलायखौ नायबावनो जेनेबा गोरिबखौ लाहैबाबोथ' बिमा बिफानावनो बाइक गारिया दंखायो स्कुटिया दंखायो मोनलांफाखागोन नालाय मालाय बिसोरहा बेखायनो गोरिबखौबाबो बाइक गैयिखौबाबो मोजां मोनखायो आरो जोंनि गैजायिनि फिसाफोरा मानि थाखाय बाइक गोनांखौ मोजां मोनो बाइक गैयाब्ला मोजां मोनलाया होनदोंना नोंथाङा बिदि बुंलाबाय नाङा दै माने गावनि लाइफनि थाखाय गावखौ साननानैसो माने बाइक गोनांखौ मोजां मोनो फंबाय बाइक गैया नामा नोंहा बाइक गैया नामा नोंहालाय बाइक गैयाबा नोंखौलाय सोर लानो दानि आजिखालि कार बलेर' स्करपिय' बिदिसो नांगौ होमबासो सेंग्राफोरा सिख्ला मोजां मोनसै जाम्बा दानि जुगाव बाइक कार गैयाबा दानि जुगाव मोनला रावबो सिख्लाफोरखौनो खमजुरि मोननाया खमजुरि जालांबाय जाम्बा मिन्थिया बायदि